गाइसमोन नोंथांमोनखौ बरायलायबाय बे आंनि CK YouTube चेनेलाव दिनै नोंथांमोननि सेराव लाबोनो सानदों आं मोनसे शुटिंनि मा होनोमोनथाय बेखौ गोसोआवनो गैया शुटिंनि भिडिअ आरोखि लाबोनो सानदों नोंथांमोनहा नायलांबाय था आंनि बे CK अफिसियेल YouTube चेनेल दा नोंथांमोनहा नायाबा उफायानो गैया सोर सापर्ट खालामगोन जोंखौ ना मा होनो गासिबो स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय था गोसोफोरखौ हान्थि मोनगोन जोंनि बे मडार्न सिख्ला शर्ट मुभिखौ थाबैनो मोनफैथों होननानै बोर हो थाब थाब बानायनो हाबाय थाथों होननानै बोर हो नायलांबाय था बिदिबा माथो नङा आरो जों दायो मोनफैबाय जों दा दसेनो नैबेयाव फैगोन नोंथांमोना नायलांबाय था जोंनि बे CK अफिसियेल YouTube चेनेलखौ नों नायनाया दाबो खालामाखै नोङो खालाम नोङो गोख्रै खालाम नायलांबाय था नोंथां फरायाखै आं नोंथांमोनखौ आं रायो गोहो गैया मानोना नोंथांमोना आं भिडिअखौ हगारो नोंथांमोना नायो बेनिखायनो आं नोंथांमोनखौ आंनि गोसो नोंथांमोना नायलांबाय था आंनि बे CK अफिसियेल YouTube चेनेल माबोरै मोनदों कमेन्ट खालामनानै जोंफोरनि गोसोखौ थान्दा खालाम होमबानिया जों नोंसोरनि मोजां मोननाय बायदि भिडिअखौ जों सानफ्रामबो लाबोबाय कमेन्ट खालामनायनि रिप्लाइखौ मोनगोन थेंक इउ जा गासिबो जा नोंथांमोना सिन्था दा खालाम मिथिबायना नोंथांमोना सिन्था खालामनाय माने जोंबो सिन्था खालामनाय আমার ক্যামেরাম্যান আছে পঙ্কজ লাহারি Yes, man. Video go. Saya jatuh bayar ya, saya bilang ni lah. Dalam hari ni mana? Saya bersih. Mana kayak dia? Dari Kalaparsea tanya, masuk. Ano nila? May balay na niya.
Ini hero. Ini itu sah. Bawa selari. Ini betul. Kamu sih tahu yang ada pasti. Ngomong sih kelam itu. Si jatuh kagen ke sini. 진짜 맛있네. 스피드 능사 뭐하니 그냥가? 예. 기다네. Đây, đó là bên nào? Hả? Ơi, ra post làm gì mà cái này mà lại? 기가시네. No sé, una vez me distinguirá. 모르게 그러나 혼자서 그런 생각 아르헨티나니까 쿨한 너무 처음나 보면 맞아 마음으로 제지 에이스는 한번 나와요 나이가 나이는 거 맞습니다 Hai kamu makna kanan sip kalau kalau apa video boleh subscribe like like comment